खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि इउनिक सोंथियाव बयखौबो बरायनाय थाबाय। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामलां। फै दानिया जागायदिनि। सेथि सोंथियाव दङ, मा जिराद जायोब्ला सैमाया थैयो? अपसनाव दं ए आटा, बि संख्रि, सि करेला, डि चकलेट। बेनि थार फिननायानो जाहैबाय डि चकलेट। नैथियाव दं, बबे फिथाइयाव बयनिख्रुइबो बांसिन दै थायो? अपसनाव दं ए थालिर, बि आनारस, सि तुरमुस, डि दालिम। बेनि थार फिननायानो जाहैबाय सि तुरमुस। थामथियाव दं, बबे जुनारआ आदार जानाय समाव गाबो? अपसनाव दं ए सिंह, बि मुफुर, सि मोसा, डि गोलेर। बेनि थार फिननायानो जाहैबाय डि गोलेर। ब्रैथियाव दं, बुहुमनि गिबि मानसिया बबे हादराव जोनोम जायामोन? अपसनाव दं ए चाइना, बि भारत, सि आमेरिका, डि आफ्रिका। बेनि थार फिननायानो जाहैबाय डि आफ्रिका। बाथियाव दं, मा मेथाइ जायोब्ला मेलेमनि गोहोआ बाङो? अपसनाव दं ए मिस्टि, बि जुलाफि, सि सिंग्रा, डि गजा। बेनि थार फिननायानो जाहैबाय ए मिस्टि। दथियाव दं, बबे दाउखौ दाउफोरनि राजा बुंनाय जायो? अपसनाव दं ए बाथ', बि सिला, सि फारौ, डि सिगुन। बेनि थार फिननायानो जाहैबाय बि सिला। स्निथियाव दं, बबे दाउआ सिंहखौबो सिखार खालामनो हायो? अपसनाव दं ए उट दाउ, बि सिला, सि दावराय, डि हांसो। बेनि थार फिननायानो जाहैबाय ए उट दाउ। दाइनथियाव दं, बुहुमाव रावजोंबो मोजां मोनजायै मैगंआ मा? अपसनाव दं ए आलु, बि फान्थाव, सि करेला, डि भिन्दि। बेनि थार फिननायानो जाहैबाय सि करेला। गुथियाव दं, मिस वार्ल्ड जानायनि उनाव बेसेबां रां मोनो? अपसनाव दं ए 2 करोड़, बि 5 करोड़, सि 8 करोड़, डि 10 करोड़। बेनि थार फिननायानो जाहैबाय डि 10 करोड़। लास्ट आरो 10थि सोंथियाव दं, बबे बिबारा 12 बोसोरजोंसो खेबसे बारो? अपसनाव दं ए जास्मिन, बि गलाप, सि फामे बिबार, डि नीलकुरुन्जि। बेनि थार फिननायानो जाहैबाय डि नीलकुरुन्जि।